हाजो हाला मिथिंगायारि सम्पदजों बुंफबनाय भारतनि दरसे समायना लादाख। जिसेरोजा फुट जौथायाव थानाय दरसे समायना थावनि लादाख। आसामनि सा 13 खौरांगिरिफोरनि मोनसे हानजाया लादाख दावबायहैदों। बिफां लाइफां गैयालासे हाजो हालाजों बुंफबनाय बे जायगाया दावबायारिफोरखौ लिंहरो आखाइ फायखनना। बेरायफैयो हादरनि गुबुन गुबुन रायजो आरो गुबुन बायजो हादरनि गोबां दावबायारिफोर। बिफां लाइफां गैयै आबाद मावनो जायगा गैयै बे जायगानि सुबुंफ्रा माबोरै जिउ खुङो? 3 लाख सुबुं सानखो गोनां बे रायजोनि इनफ्रास्ट्राक्चार फसंथान अनुष्ठानफोरा माबायदि? मिरु खुंथायजों सामलायजानाय मिरु सरकारा माबायदि जौगालु खामानि मावदों? बेफोर गासै बिथिंनि फारसे संदाननो थाखाय लादाख दावबायहैदों आसामनि सा 13 खौरांगिरिफोरनि मोनसे हानजाया। भारत सरकारनि इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं बिफाननि आवथायाव प्रेस इनफरमेशन अफ ब्युर' गुवाहाटीनि बानजायनायाव आसामनि सा 13 खौरांगिरिफोरनि मोनसे हानजाया 7 साननि थाखाय लादाखनि लेह ओंखारफैयो। लादाखनि हारिमुआरि उनमोनथाइ, सोमोनांथाव नुथाय आरो मख'जाथाव जौगालु हाबाफारिफोरनि बागै मिथिहोनो थाखाय प्रेस इनफरमेशन गुवाहाटीनि बानजायनायाव आसामनि माखासे गाहाय खौरां बिजोंफोर जेरै PTI, दि आसाम ट्रिब्युन, दैनिक जन्मभूमि, असमिया प्रतिदिन, DD निउज आसाम, निउज लाइभ, निउज 18 आसाम, प्रतिदिन टाइम, NK TV प्लास, DY 365, टाइम 8 आरो क'क्राझारनिफ्राय बड'सा खौरां बिलाइनि मावफुं सुजुगिरि मोगथां बसुमतारी गासै सा 13 खौरांगिरिफोरनि मोनसे हानजाया 28 जुलाइ खालि लादाख दावबायनायखौ जागायदों। PIB गुवाहाटीनि मिडिया आरो कमिउनिकेशन मावख'गिरि सिमिता सैखियानि दैदेननायाव बे खौरांगिरि हानजाया लादाखनि गुबुन गुबुन फसंथान दारिमिनफोराव दावबायनानै जायगानि थासारिनि बागै मिन्थिनानै लायो। गिबि सानाव लादाखनि चिफ सेक्रेटारि डक्टर पवन कटवालखौ लोगो हमनानै लादाख खुंथायनि बागै गुवारै सावरायलायो खौरांगिरि हानजाया। दावबायनायनि बाहागो महरै बोरमा मेन्दानि खोमोनजों उल जि दिहुनग्रा लादाखनि मोनसे दारिमिनखौ नायगिदिंहैयो, जेराव लादाखनि गोबां नखरफोरा बोरमा मेन्दानि फिसिनानै बोरमानि खोमोन फानना बे दारिमिननिफ्राय रांखान्थि आरजिनो हायो। भारत सरकारनि आयुष बिफानजों सामलायजानाय लादाखनि लेहआव थानाय नेशनेल इन्स्टिट्युट अफ सोवा रिगफा मुंनि फाहामथाय फसंथानाव दावबायहैयो। बे नेशनेल इन्स्टिट्युट अफ सोवा रिगफा फाहामथाय फसंथानाव थेरापि फाहामथायजों लोगोसे आयुर्वेदिक आदबजों गुबुन गुबुन रोखोमनि देहायारि जेंना आरो बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बेनि उनाव 14,000 फुट जौथायाव थानाय अक्सिजेननि आंखाल हानले फारसे रावना होयो खौरांगिरि हानजाया। हानलेयाव थानाय इन्डियान इन्स्टिट्युट अफ एस्ट्र' फिजिक्स आरो आनलेयाव थानाय
कमिउनिटि रेडिअ स्टेशनाव दावबायो, जाय रेडिअ स्टेशना 10 किल'मिटार जानथायसिम ओनसोलनि गुबुन गुबुन खौरांफोरखौ फोसावनानै सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोयो। लादाखनि गुबुन मोनसे गोनांथार मिन्थिनो गोनां बाथ्रा, लादाखआ चीन हादरनि सिमा ओनसोलाव थानाय हिसाबै लादाखनि मोनफ्रोमबो लामा दालांफोरखौ बर्डार रड अर्गेनाइजेशना लुफुंनानै होदों, जायखौ भारतीय रौनिया बिफाना प्रजेक्ट हिमांक मुंजों लादाखनि सोरगिदिं सिमा ओनसोलफोरनि लामाखौ लुफुंनानै होयो। ओरैनो लादाखआव आबाद एबा मैगं-थाइगं गायनायनि थाखाय साबजाथाव हा गैया। मैगं-थाइगंनि आंखाल बे जायगायाव DRDO बिफाना मोनसे बाखनायथाव खामानि मावदों। लेहनि दिहार होननाय जायगायाव फसंजानाय डिफेन्स रिसार्च एन्ड डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेशना भारतीय रौनियाफोरनो जगायनो थाखाय गावसोरनि केम्पासआवनो अर्गेनिक आरो साइन्टिफिक आदबजों मैगं-थाइगं आरो फिथाइ-सामथाइनि आबाद मावनानै दिहुनो। बेयाव बिगियानारि आदबजों कफि, आलु, टमेट', बानलु बायदि बायदि मैगं-थाइगंजों लोगोसे आपेल बागान आरो एप्रिकट फिथाइनि आबाद मावनानै दिहुनो। बेबायदिनो जायगा नायै जायगा सोरबाया बोरमा मेन्दा फिसिनाय, सोरबाया दखरसे साबजाथाव हायाव खौसेयै आपेल आरो एप्रिकट बिफांनि बागान खालामनाय बायदि खामानि मावनायनि गेजेरजों जिउ खुङो लादाखनि गामियारि सुबुंफोरा।